পৰিৱৰ্তন হ'ব কাৰণে আমিও প্ৰিপাৰেশ্যন থাকিব লাগিব। আমি সমাজখন উন্নয়ন হোৱাটো বিচাৰোঁ, কিন্তু কেনেকৈ উন্নয়ন আমাক লাগে? পাৰফেক্টলি গ্ৰ' হোৱা, প্ৰপাৰলি গ্ৰ' হোৱাটো আমি বিচাৰোঁ। जोङो समाजखौ जौगाजानो लुबैयो, जोंनि माहारिखौ जौगाजानो लुबैयो, नाथाय माबायदि जौगानायखौ जों लुबैयो? जोङो मोनसे मोजां रोखोमनि जौगानायखौ लुबैयो। दा बे जौगानायखौ लुबैयोब्ला जोङो खामानि मावनांगोन, जोङो गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनांगोन। दा बेनिखायनो जोङो थांनाय गोलाव समाव फरायसाफोरजों जेला सावरायो, जों गोबां खोथा बुंदों। मोनसे समाव जोंनि गथ'फ्रा जोबोद लाजियोमोन, दाबो लाजियो। लाजिनायावनो जोंहा माखासे खामानिया थालाङो। दिनै बिसेसके हिन्जावसाफोरनि बेलायाव बुङोब्ला, जों जेला स्कुलाव फरायोमोन बै समाव लाजिनाया जोबोद बारामोन, आरो बै समाव नंखायनो आनजादाव उथ्रिसार जानायनि हाराबो जोबोद खममोन। दा लासैनो लाजिनाया एसे खमायबोबाय। दायो नायदो, हौवासाफोरनिख्रुइ हिन्जावसाफ्रासो बिराद गोजौआव थांबाय। आरो जोंनि बर'फोरनि बेलायाव ओरैबायदि मोनसे मोजां बुंनांगोन जोङो थासारि, जोङो गाज्रि खोथाफोरखौ रायलायदों, समाजाव गाज्रि खामानिफ्रा थानो नाङाखाय। नाथाय मोजाङा बेनो जाहैबाय जे जोंनियाव हौवासा जा हिन्जावसा जा खुगाजों बुङाबाबो खामानि मावनो हानाय गोबां केपासिटि थायो। दा बै केपासिटिखौ, जि एनार्जि दोङो, बैखौसो जोङो बाहेराव जोङो बरननानै लाबोनांगौ। दा बिनि थाखाय जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। दिनै गेलेनायनि बिथिङाव ओरैबायदि जौगागासिनो दङ हिन्जावसाफ्रा। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां मोनसे बिदिन्थि। हौवासाफोरनि बेलायाव माखासे रिपर्ट जादों जे ड्राग्स जानाय मा जानाय चिराङावबो जोबोद बारा जादों होनदों। दानिसो सासे मानसिया, रिपर्टारा आंनो बुंलांदों, क'क्राझारावबो जादों, उदालगुरियावबो जादों। आरो HIV बेरामाबो जोंनियाव खमायाखै, बेबो बारायदोंसो बारायदों। बर'फोरनियावबो बारायदों। दा बैफोर बेरामफ्रा, बैफोर रगफ्रा आखलनि थाखाय जायो। जेला आखला गाज्रि जायो, बेफोर बेरामफ्रा जायो। दा नंखायनो दिनै जोंहा साननांगौआ जाहैबाय, सासे मानसिया लेखा गोरों जानाया, फैसा खामायनायाबो बारा गिदिर खोथा नङा। नाथाय सबसे गिदिर खोथाया जाबाय आखल आखु गोनां सासे मोजां मानसि जानो हानायासो। आरो मुलुगाव बै मानसिखौसो मानसिया अनो, जाय मानसियानोखि आखल आखु गोनां। जेसेबां धोनि थाखा फैसा गोनांबाबो आखल मोजां नङाबा बेखौ रावबो मान होआ, अना। जेसेबां लेखा गोरों जाथों, आखल आखुआ मोजां नङाबा बेखौ बुङा। कलेज इउनिभारसिटिनि सोरबा प्रफेसार जाथों, जों गोबां समाव खोनायो, आमखाया ओरै थुमखाया ओरै, नैफोरबायदि खोथाफ्रा। दा नंखायनो जों उन्दै समनिफ्रायनो बयनिख्रुइ बांसिन गोसो होनांगौ जायोबा आखल आखु। जोङो उन्दैनिफ्रायनो जोङो बियो गावनि प्रपार्टि, बियो गावनि जिनिस, गावनि सम्पति। नोंखौ रावबो थिग खालामनानै होनो हाया। सासे मानसिनि आखल आखुखौ गाव थिग जानो लुबैयाबा जेसेबां लेखा फराय, जेसेबां थानसालियाव थां, जेसेबां आरज गाब, बे मन्दिर माबायाव थां, मस्जिदाव, बियो सोलायनो हानाय नङा। दा नंखायनो जोंहा बेवहाय बिमा बिफा, जोंनि गार्जेन, जोंनि सिनियरफोर बयहाबो बिबान दङ। आरो दानि जिखिनिखौ आलासिफ्रा बुंबाय, बेबायदि गेना गोरोन्थिफ्रा जोंनि समाजल' नङा, आदिबासी समाज, ट्राइबेल समाज, गोबां जायगायाव बेबायदि जागासिनो दङ। नंखायनो इन्डियानि गाज्रि जायगाफ्राव, मुलुगनि गाज्रि जायगाफ्राव जायफोर हिन्जावसाफोर दिनै बाहायजादों, बिनि 90%आनो, जानो हागौ 99%आनो ट्राइबेल, दलित आरो गोग्लैसोनाय। जोंहा जानो लोंनो गैया बायदिसिना। दानि बायदियाव बुंदों बै लांग्रा मानसिफ्रा गावनिनो मानसि होननानै। आंथ' एकदम गावनो मिथिगौ। मोनसे समाव ओरैबायदि जाबाय, लाइजाम लिरो सेंग्राफ्रा, माने हिन्जावसाफोरनो लाइजाम लिरो, माने हाबा खामगोन मा खामगोन ना लाइजाम लिरनानै उनाव मा खालामो, बेखौ लानानै थाङो। जोंनि बर' मानसियानो, रङियानिबो दङ, ओजों थांनानै सारा 300-400 मानसिखौ इन्डास्ट्रियाव खामानि मावहोदों। बयनिबो 20% जानानै गावहा आराम एसि रुमाव गारि बायलायलायनानै बेंगलराव जागासिनो दङ। माने गावनि फंबाय बिनानावखौनो बान्दा बैहोनानै। आरो बिनि गेजेरावनो साथाम साब्रैखौ हाबा लाना दङ गावहा आरामनो एसि रुमाव, बै खामानि मावनो लांग्राखौनो। ओरैबायदि जोंनिनो मानसि, मा खालामनो? दा जोबोद दुखुनांथाव। जोङो ओरैनोथ' समाजा बिराद मोजां, जोंहा नियम निथि दङ, बायदिसिना दङ, मोजांबो मोनसे साइडथि नायोबा। नाथाय नैफोरबायदि गाज्रि जिनिसफ्राबो जे जोंनि समाजाव हाबदों, बे दुखुनांथाव जादों। ओंखायनो गाज्रि थासारिया जोंनि माहारिखौ मन'नायनि थासारि फैनायनि सिगाङावनो गाज्रि थासारिखौ जोङो फोजोबनांगोन। दा बेवहाय जोङो बयबो सांग्रां जानांगोन। এটা শায়েৰী এটা মনত আহিছিলে, কৈ দিওঁ নেকি? সিদিনা টিভিত মানে চাই থাকোঁতে এটা শায়েৰী মানে দেখিলোঁ, বহুত ভাল লাগিল। মানে মই মোবাইলতে লিখি ৰাখিছিলোঁ। আজি আপোনালোকৰ ভাষণটো শুনি কৈ দিওঁ লাগিছে। মানে এইটো মানে হিন্দীত লিখিছোঁ, হিন্দী বয়বো বুজি মোনে।
दिन के उजारों में ऐसा काम मत करो कि रात में नींद ना आए आपको। दिन के उजारों में ऐसा काम मत करो कि रात में नींद ना आए आपको। रात के अंधेरे में ऐसा काम मत करो जो मुंह छुपा के फिरे दिन में आप, जो मुंह छुपा के फिरे दिन के उजारों में आप। बुझि मोनदोंना? रात के उजारों में हराव ओरैबायदि खामानि दामाव नोङो जाहाथे उन्दुलाङा, हरसेया उन्दुलाङा जाया। सानाव ओरैबायदि खामानि दामाव जाहाथे नोङो हराव हरसेया बेखौनो साननानै नोंहा उन्दुलांनायानो जोबो। जों मालाबा गोरोन्थि खामानि मावबा उन्दुलाङाना, हरफा सानो। दा नंखायनो बे सासे बोराया सायरिया बुंदों कि दिन के उजारों में सानाव ओरैबायदि खामानि दामाव जाहाथे हराव उन्दुलाङा बेबायदि दा जाथों। आरो हराव ओरैबायदि खामानि दामाव जाहाथे सानाव मोखां एसिनानै थाबायनो गोनां दा जाथों। बुजि मोनदों नङा होमबा? दा गोरोन्थि खामानि मावनाङा बेखौनो बुंदों बियो। दा जियानो जा आं बयखौबो खावलायबाय। आरो गोबाङानो गोरोन्थिखौ मावनो होनाबो मावा, मालाबा मावफ्लाङोबो। नाथाय जायफोरा मावफ्लाङो बेहाथ' एसे